Good morning लोगोफोर ब्रेकफास्ट खाने के लिए तैयार हो जा ब्रेकफास्ट आखाइ गैला आं मोनसे हरदो थालिरा सामसबो फिसाजो पानी पानी ओइ आसोल नै बिसना मालाय जिरायग्रा इदि बिसना जिरायग्रा जाला खोमा इहा मालाय भिडिअसो खालामगासिनो ब्रेकफास्टआ नै थालेर ओमफ्राय ओंखाम एवनाय नामाथाय बे मा बाथोनथाय मटर होदों खोमा ने मटर terus kan baik kok nggak kan juga betul sih jala नै sendiri jala नै लोगोफोर बानलु बागानाव सफैबाय जों आरोना नै बानलुआ नांगौ नामा सोरनोबा खाना लांनो हागोन देखो सनितपुरनि बानलु आरोना लोगोफोर बरिया गासि मोजां नायलाय नै गोमोन गोमोन गोजा ओइ बानलु गेजेराव लानो फै लोगोफोर बानलु बागानाव फैदों आरोना जोङो सनितपुरनि जाला होननाय जादों बानलु ओरैबायदि फिथाइखाना आयो थियासो खोमालै बे बानलुआ मा बानलु इयो आब' खाजोब्बायथ' होनबावबायहाय बर'सो खोमा मा रोखोमनि बानलु नायनो नै आयै सासे मोनांसिगौ বিরাট ছালা মই এদিন আনিছো এটা ছালা বিরাট 17 জলা ইয়ার আচার এগুলা বিক্রি করে নাকি बर' गोजा माथो आचार रहे बनाबो नैलाय बानलुआ लोगोफोर नायद' नै जों बानलु नायफैदों अयथासार गुवार आरोना खय बिगा जागोनथाय नैलाय नै बेखौ नाय नै अयथासार फिथाइ नायलाय आयै 250 टाका केजि नायलाय बे बानलुखौ नायलाय आयै
गोर फिथाइ এইটো নহয় ভোট জলকীয়া এইটোতো জাতি জলকীয়া এইফালে এইফালে আহক वाव नायलाय बानलुआ नै लोगोफोर बानलुआ आयै आयै नै जि गोजा गोजाखा नै बियो फिथाइया नायलाय गोजा गोजाथार वाव खय बिगा दंथाय हाया आब' खै बिगा इसोरसो मिथियो इसोर नायैदे आं बरियाखा बानलुआ नायलाय लोगोफोर এইফালে আছে ভোট জলকীয়া এই বাইদেউ वाव লৈ যাব নাকি পৰিয়ে গ'লো বেয়া হৈ গৈছে এনেকা মৰি যায় নেকি মাজে মাজে लोगोफोर पुनम हटेलाव हाबबाय आरोना ओंखाम जानो